BJP ni Mandal Vice President BJP agar penai tak pun batu kumat Tripura ni khabar kubat lam suko. Bubaga ke. Tripura matha ke. Bubaga. Tripura sa. BJP खायतंमानि प्राय 17 বছর করে आं जोंनि महाराजा श्री पद्म किशोर माणिक्य देबरमन्न हामजाबै दिनै त्रिपुरा मथा दल जयन खायका आगामी दिनाव ओ मंडलनि बा ओ विधानसभा क्षेत्रनि दुईटा कन्स्टिट्युएन्सि एडिसि नि जे सीट ओ सीटनो जों त्रिपुरा मथानि याक तयनो पिपल रुट बाय पेरनायनि आसाम बिसाख तनयनो आं दिनैयो बर' त्रिपुरा मथा दल जयन खायका जतर हामबाय खुलुमबाय।